ओइ आब' हरलाय आं आन्दा जाहैनोलै आं माबा फैसा 10 थाखा 20 थाखा हरब्रा आजा थिख्ला फैसालाय जोंना बे माबा बिफां दंखायोना खाब्लानो मोनो 10 थाखा 20 थाखायानो जा सोरांनाय लोगो लोगो फैसा 10 थाखा 20 थाखा नांलायसिगौआनो बेनो हरदोब्रा आब' आं मालाबा होफिनगोन ना खामायनो गरसेबो रोङाखै आरो बिनायखौल' मिन्थिगौ नों जानोनो दिम बेवहाय आया न'निखौबो जानो होआ दावदैखौ आरो बायरायाव दखानावबो जानो होआ आंहा कलेजाव थांबा मालाय लोगोफ्रा अमलेट जायो ओमफ्राय बइल डिम जायो आंहासो गैया नै नोङो गथ' आंथ' सानबाय मा नोंसिनि दखानाव आङो मा होनोमोनलाय बे चावमिन दखानखौनो हैनोसै फैसा बोरै फैबाय थागोन नोंसोरथ' जाबायानो थाखायो नालाय नोंसोर जानायावनो जानाय आंहाबो फैसा खामायहैनोसै बे नोंसिनि कलेज गुदियावनो खुलिहैनोसै आङो जागोन दा आब' नों जुदि दखान होफैबाथ' मोजांसो जाबाय आंहाथ' बिना फैसाखौनो मोनजाखागोन माथो नै नों आंनि दखानाव कास्टमार फैबा माबाग्रा जादोब्रा ओरै फारसेथिं कलेजावबो थांदो आरो दसे आंनि दखानावबो हेल्प होफैदो क्लास गैयाबा कैसा लगा मेरा भाई आइडियाखौ आइडियाथ' बुरा नङा आब' थेवबो आंहा फ्रियाव मोनजायाबालाय मा जानो दे दानि जुगाव फ्रिनि जुग नंलालै गथ' थिख्ला मोनथिदों नोङो ओइ आब' हरदोलै 20 थाखा हरदो होनांगौबा आं भेज चावमिनखौनो जानोसै हरनायाथ' हरगोन नाथाय ओरैनो हरा आङो नों मोनसे फिसा खामानि मावग्रोनांगोन आंनि खामानिलै आब' आंना दाउआ थैजोबामोनबाना बरिया जाबायमोनलै बेजों आंहा मोनसिगौमोन गस्ला लंपेन्ट गोदान गस्ला लंपेन्ट गोदान मोनसिगौमोन नोङो बैयाव बन दङना बेखौ रोगानानै दोनफैग्रोलाय गथ' आंना मैया रोगाहांबाय एकदम हांगोबोरसो बेरजोब्बाय बेखौ रोगानानै दोनफैग्रो नोङो ओमफ्राय दा कलेजाव थांसैबा लानानै थांदो आरो फैसाखौ एसे मेथाइफ्रा खम जा उदै गेन्द्रा जागोनबो गथ' मोनथिदों नोङो थोद आब' उदै गेन्द्रा जाबाय नामा आं एथ'बांबो फास्ट फुड जायालै एसेबांबो फास्ट फुड जायाखायसो नों जायो आइ लाबोबा लाबोदों होननानै दे रायलायनाया बिराद जाबाय बना रोगाग्रो ओमफ्राय दुगैदो आरामसे थांदो नै खामानि मावाबा ओमफ्राय मोनलांला मारला आरो मोनो ओरैनो फैसा बुस्थुखौ मोना खामानि मावाबा एसे न'आवबाबो मावनांगोन सेसलै थेख्ला दिनैथ' आंहा माबा खाजलिनो आं मेथाइ जाहोनो बुंदोंमोन गैला माथो माब्रै मेथाइ जाबावनो दे आब'निफ्राय 20 थाखा आइनि होनाय 50 थाखा दं इसर मा जाबावगोनलै ओइ थेख्ला मा सानबाय दङ नङा आब' र' होमबालाय आं थिखो हैग्रोनोसै गोख्रै नानि नों फैबाय मोजां जाबायहाय दाख्लै नों गुमैया अमा जि बुरजा लाबोबायहाय आरो मोदोमानो बांद्राय गैया मेजेमसो बेखौनो नारजिजों जानो फोराननानै दोनदोंमोनहां एसे फोरानबाबो गैया अलिनोसो नागिरो बेनिखायनो थेवब्लाबो एसे दोनसाबबाय आं हे आब' नंगौ आंहा जानो लुगैनायासो हाखालामोनहाय नारजि अमाखौ माब्लाबा जानो बुंबायानो थायो गैया बिफाया बारा जानो बायो आरो बिमायाथ' हनै अबाव आरो आंहा गोथाव मोनजाथारोहाय नांगौबालागि हारसिंनो संनानै जाबावो आङो गोथाव नङाबा हारसिंबाबो जानो लुगैयोहाय ने आब' नङाबा माथोबाल ओमफ्राय नै आब' बाबुखौ दिनै स्कुलाव दोनहैनो नागिरबाय आङो गथ' थांनोनो बाखाथारदोंमोनहाय ओमफ्राय थेवब्लाबो दोननानै ओरैनो दसे नोंसिनिथिं हाबलांसै होननानै फैबाय आङो दे हाबफैयाबा माथो बिब'नाव हाबफैयाबा सोरनावथो हाबफैनो ओरैनोबा नोंसोर फैनोनो थांखाया दसे बे फिसालानि बाहाना माबानि बाहाना लानानै फैयाबानो उफाय गैया बेखायनोथ' र' ओमफ्राय गुमैयालाय जोंनाव माला थांबावगोनसै बैसागुनि मालाय बिखुनजो मोदोमफ्रुलायनाय बानायनानै दोनखाबाय इसिं खनायाव नंगौ है बेखौ आं थांहोनोसो बादों एबाराव जायो नामा थांनांगोन गुमैयाबो आरो नोंसोरबो ज' थांबानो जाबाय हामाथो आब' मैगंखौबो न'आवनो बुथुमलाबायबायहाय बायनानैलाय बेसे जाबावनो बायनायाबो बे मुलि होला होलि गोजा हामाथो हाथायनि मैगंखौलाय आरो माथोबाव न'आव थाबालाय मोजाङानो जायो आइलै लंपेन्ट गोसोमा बोरो आंना हालासोहां बे गथ'खौबो मानो आफा नोंना माबा लंपेन्ट गोमालाय गस्ला गोमालाय जाबाय थायोहाय मा जाबाय थायो दाख्लै गानबाय ओमफ्राय लंपेन्ट गस्लायानो बहा खारबाय थायो आंना मोनथियानो आइ आङो दाख्लै सुनो मोन्दोंमोन ओमफ्राय जायगायावनो दोन्दोंमोनथ' गावनो गानफ्लांनानै बावलायबाय दा नङालै ओमफ्राय दा दसे नांगौमोनलै आंनो गानलांनो सानबाय गैया मोनासै नागिरबाबो दे मेल्ला गस्ला लंपेन्टावलाय हाब बेलेगखौ गानदोहाय बाबु माथो नङालै मादै बेलेगखौलाय बहा गाननो आङो जेखौ फसायना जेखौ गाननो लुगैयो बेखौसो गाननो लुगैयो आङो होदों डायलगा बिमादैया खोनादों हे बिब्दिबावसो नामा होमबा नंगौथ' र' मादै ओमफ्राय बिमादैजों बिमाजों आंना मा रायलायबाय थाखोब्रा मैगं खानायानो गावस्रा रायलायनानै बावबायसो दां बावा अबाव बावबाय बायो नै मेल्ला खाबाय आं दायो जादोल' नोङो गोथावनो नंगौना दे आयो होमबालाय बे थेख्ला गथ'खौबो ना खामानि थिनाबाथाय मावनोनो नागिरा आरोबा नायनाय
जानायखौल' फैसाबा नांगौनो आइनिफ्राय बिलाय बिब'निफ्राय बिलाय बिदिनो थांगोन दे आरो बेनालाय दिना खानायखौबो जायला लाबाय थागोन सिननो थिनबाबो सिनथारालै बे गथ'आ जायफ्राफ्रा मा थानो मोजां मोनो दे बेबायदि थेरे नामसो गथ'आनो थेरे नामजोंना आंबो थेरे नामखौ गोदो नायनो मोजां मोनसैमोनलै नानि थुनथुलि आरे आदा नों जोंनाव डाइरेक्ट फैबाय माथो आयौ ओमफ्राय फनबो मोनसे हरद्रायासै नोङो ओहो नानि फन हरबाय थायासैलै आं डाइरेक्टखौनो फैखाबाय पुलिस थानायावबो थांखानांगौ नालाय नोंखौ लांफाखानोसै होननानै फैबाय आं बिथिंजायनो दे बिदिबा मोजाङानो खालामबाय आदा ओमफ्राय बेसेबा गोबावनिफ्रायसो नोंखौ नुबाय लोगो मोनबाय गोसोआनो बोरैबा मोनबाय आंखौ दे आंबोथ' ना नोंसोरखौ बेसेबा गोबावनिफ्राय लोगो मोननानै रायलायनोथ' गोबां मोजां गाज्रि खोथा दंमोन नाथाय दा सिचुवेसनानो एसे बोरैबा जाबायना बेनोथ' आदा नाथाय सिन्था खालामना दे पुलिसफ्राबो गावनि खामानिफोरखौ मोजाङैनो मावबाय दंखायो दा आयंनि मा खबर होयो औ बेखायनोथ' आं गोसोआ मोनस्रा मोनस्रा खेबसे थांबावखानोसै लेंहरखादोंमोन नालाय सारा बेखायनोथ' आदा आयु नै माथो आदै मिजिंनि सफैबाय औलै मादै ओमफ्राय बेखौनो जाथायाबो जाबाय नालाय नानिखौ लांफानोसै होननानै फैखाबाय आङो थानायावबो थांनांगौ नालाय दे मोजाङानो जाबाय नोंखौनो आदाया माला सफैगोन नेबाय दंखायो जोंहाबो नानिया नै औलै मादै मारै मारै बिदि जाखो आइयानोथ' बहा थांमारखो आं बुजिखौनो मोनला आदा दसे जिरायफैग्रोदो ओमफ्रायो ओंखारलांनोसै ओमफ्राय बिहामजोआलाय बाबु बिहामजोआ फैफायाखै बेफोरबायदि जाथाय जानायाव हा फिसायजों थाफानांगौ बेनालाय आरो मा फैनोबो नागिराखै नामा नानिजोंबो थांफानो नागिरखायाखैमोननो बेखौ दा नांगौ जायोबा लांफानोसै मादै जों थांनानै फैग्रोनोसै न'आवबो एसे खामानि दंमोन नालाय बेखौ मावग्रोथोंसै सानदोंमोन आं गथ'फ्राबो आरो गोदाव सोराव जालायगोन नांथारगौ इमारजेन्सिबा लांनोसै आरो हा बेनोथ' जाहैबाय साथामानि गथ'फ्राबो गोदाव सोराव बिमा बिफा गैयाबा जानाय थिग ना उन्दुनाय थिग बेफोरबायदि जालायलाङो न'आव सान्थिब्ला बाबु बांद्राय उसुबिदा जाथारोबा जोंनाव दोनफैथ'बानो जाबायना साथामखौबो औ आदा ओरैनोबाबो जेबो नंखायाना फैजायो माथो जानो नानियाथ' फैनो मोजां मोनखायोआनो नांथ'ला दे मादै आरो जोंहा नानियाबो एसे दा बुजिबाय नालाय बेबो एसे सामलायनो हायो हानायालाय थेवबो एसे आंहासो गिनाय दं आरो गार्जेन गैयाबा न'आव उसुबिदाद्राय जाद्रायनाय नङादां जोंबो थाब सफैगोन आरो बिमाथ' दा दंखायोआनो एसे नांथारगौ जायोबा लांसै आरो जेरै नों थिग मोनदों बिब्दिनो खालामदो हा बिमाखौबो नागिरा नङा नागिरखानांगोनानोखा मादि जाखो आंनिबाथ' सोरबा फान्देनानैसो लांखो ना माखोहाय जोंहा आब'खौ आयै आं बुंखाबायना सोरनिबा आखाइ दंथारोलै आयंखौ बिब्दि खालामनाया आदा ओमफ्राय बाजैखौबो एसे खेंख्रा खेंख्रि सोंनांगौमोन नोङो खेंख्रा खेंख्रियाथ' आं सोंनाया सोंखादोंआनो आरो सोंबावगोनानो आं बिखौ बांद्राय जायोबाथ' पुलिसाबो नागिरगासिनोखा बाखिखिनिखौ मिथिगोन लासैनो मानो मिथिया जानो एसेबाबो माबा नङा माबा मोनसे मिथिखासिगोन ना बिहामजोखौथ' गोदो जि खालामबाय गावनो साजाखौ मोनफ्रामखाबायमोन दा बेफोरबायदि खालामथावथ' मोनाखै जोंहा नानिया हनै बुंगासिनो बाजैयानो माबा मोनसे मिथिगौ होननानै बाबु मादै जुदि रानिनि आखाइ दंबा बे खेबसेयाव आं बेखौ नांगौबा बुथारसिगोनसो आं मानसिखौनो बेफोरबायदि बारि खालामबाय थायोबाथ' सोर सहायनो हानो आरो आंनि बिमाखौ जुदि माबा खालाममारदोंबा बहाथो गनो बेलाय होमबा दसे जिरायफैग्रोदो बाबु साहा लोंलांदो आं लाल साहाखौनो बानायसै गाइखेरबो गैयाहाय नङाबा र' ओइ आबा थिख्ला थांलाय नै थां दखानाव थांनानै माबा गाइखेरखौ सोंना फैनाय नङाबा नोमादैनियाव थांनानै सोंहैथां गाइखेरखौ मोनगोन बायदि बुंदोंमोनहाय दा नै नों दाबो फैदों साहा लोंलांथों एसे थाङाबा थां र' दे आदा ओंखारैनि नांथ'ला खोमालै मादै मानोथो साहा लोंलायबावनो नानिखौल' दसे नेनानै थांसै आङो मा जाबावनो जेरैबो सुख मोना बाबु दा नोंहासो ओजों जानो ना ओरै जानो जाबाय दङ बिमाखौबो नायनांगौ न'खर फारसेबो नायनांगौ उदैनि फारसेबो नायनांगौ मा खालामबावनो नाङा मादै आङो एबाराव थांफिना जुदि आइखौ मोनागौमानि आङो थांनो सानाखै आं नांगौबा जेबो मावा आङो बहा दं मा जाखो रानियानोथ' थांफाबानो जायोमोन ना मादै मानो बेफोरबायदि ओरैनो बेरामखामोन जानांगौखौबो रावबो हमथा हाया माबा मोनसे निस्सय जाखाथारदों नङाबाथ' आब'आ बिदिथ' बोरै थानोमोन आरो बायसान्स माबा एसे प्रब्लेमा गिदिरानो जाखागोन सोरनिफ्रायबा गावनाव फन गैयाब्लाबोथ' सोरनिफ्राय नङा सोरनिफ्रायबा हरगौमोन ना बिहामजोनाव हरगौमोन नङाबा नानिनावबो हरगौमोन नाम्बाराथ' थाबायानो थाखायो माथो बेनाव बिगाव मादै आइखौ मोजां मोनफिनगोनथ' ना सिन्था दा खालामबाबो मोनगोन दे मोनगोन इसोरनि अननायाव आब'आ मोजाङै मोजां मोनफिनथारथोंहाय इसोर आफा
आंबो उन्दुनो जानो सुखुखाथाराखै बोरैबा मोनजोबदों जोंहाबो सुगानो गैयाहाय बाबु मा बुंबावनो आंहाबो दुखु जारलायानो थांनोनो सोलाबलाय लाङा नोंबोथ' एसे एनै मिन्थिखागौआनो बयहाबो गावबागाव प्रब्लेम थायो माथो बुंबावनो आंलाय दे आब' फैबोला गासिबो मोजां जासिगोन बियो आब'आल' मोनथारथोंसै आयु बुद्धिनि लासखौलाय बोरै मोनखो बिसोरो जोंनि नागिरनाय बायदियावथ' दा आरो बेखौ डेड बडिखौ मोननो हानाय जादों बेहाय सोरनिबा नायनाय बायदियावथ' सोरबा हिनजावनि डेड बडियानो बियो आरे हिनजावनि डेड बडि माने आंनि आइनि डेड बडि थोरिना जागोन बियो जेराव दायो नोंथांनि बिमायाबो गोमानानै दङ आरो जों नागिरनाय बायदि इयार्सनि डेड बडिखौ जों बेहायनो मोननो हानाय जादों नालाय बेखायनो नोंथांमोनखौ लिंहरनाय जादों जों बेयाव मा सारमोन मेडाम बे जोंनि आयं जानोनो हाया बोरै आयं जालाबायनांगौ बेलाय औ आंनि आइया जिन्दा दङ आरो बेलाय खावसे खामबावनायसो डेड बडियानो नंगौ बे डेड बडिखौ सोरबा नामु निसानखौनो मिथायनो सानदोंमोन बेखौ सावफ्रामनो हायासै अखा हानानै होनायनि जाहोनाव जानांगौ डेड बडिया खामजोबासै जोंनो खबर हरनायाबो अमा बेफारिया बिदिं लामाजों थांबाय थायोमोन नालाय बियो जोंनो खबर हरदों खबर मोननाय लोगो लोगो जों बेयाव फैनानै नायफैदों नोंथांनि बिमाया जेराव थांदों बुंदोंमोन बै जायगायाव जों थांनानै नायदों नाथाय बेफोरबायदि जायगायानो खुनु नामु निसानानो गैखाया मा बुंदों औ नोंथांनि वाइफ खिन्थानाय जायगायाव जों थांनानै नायबाय नागिरहैबाय नाथाय बेबायदि मुंनि जेबो जायगा गैया आरे सार दोङोमोनथ' दोङो बुंथारदों आइयानो आरो बे आंनि बिखुनजोनि डेड बडि जानोनो हाया र' सार अब्ला मा जों थगायदों मा बुंदों सार हे इसोर मा जाबावगोन दे रानि आइनि डेड बडिखौबोथ' मोनबायानो जानांगौ बुद्धिनि डेड बडि होनो जागोन र' साला फैसा लानानै आरो मोजां खामानि मावाखै नालाय इयो पुलिसनोसो मोनहोबाय साला कुत्तानि बच्चा आं मोजाङै नाममुनि सानबो मिथायनो थिनबाय दा आरो बे आंखौसो हमनो खायदा बोरायलादों आदा आंनि गोसोआ दुब दुब मोनबाय नानि बे आंनि आइ जानोनो हाया आंनि आइ नङा बियो आंनि गोसोआ बुंदों आइया थांनानै दङ बे आंनि आइ नङा सारमोन दाथ' नोंथांमोना नायनानै खोन्थादो बिथांनि सिनायथिखौ एसे आरे सारमोन नाथाय आंनि बिमायानो नंखायाबा जों मानो सिनायथि माबानो बेखौलाय नङा आइनि डेड बडि जानो हाया बियो सारमोन सोरनिबा बेलेगनिसो डेड बडि जानो हागौदां खेबसे नायनानै कनफार्म खालामदो नोंथांमोना आरोबा डेड बडिनावथ' बिदि आइ कार्ड माबा माबिथ' मोनाखै नाथाय मोनसे सनानि माला मोननाय जादोंमोन नोंथांमोना सिनायोबा नायनायदो हे बुरियानि आं माबा माबिखौ लाखिनो बावखोना माखो दे हमजाबा थैबायहाय रानि आं आयु हाबा फिटसो नंसिगोन आं मा खालामबावनो दाथ' मिजिंबो दं थुलथुलिबो दङ आरो पुलिस सार मेडाम मोनाबो दंजोबो दाखि आङो मायबा खायदा बुराय बाहायाबा जाबावगोन नालाय खायदा बुरायखौनो बाहायनांसिगोन आं मिजिं थुदो बे जोंहानि आइनि डेड बडि नंखाया दे गोसोआथ' आइनि नङाबा हामगौ बुंगासिनो खारानि नाथाय खेबसे कनफार्मथ' खालामनांगोन ना औ बाजै अब्लानियासो जोङो मिथिनो मोनगोन बे आयंनि माने बिदिथ' जानाङा थेवबो खेबसे कनफार्म खालामसै आरे नोंसोर मानो बुजिया हा मालायनि डेड बडिखौ जों आंनि आइ बिखुनजोनि होनबा जागोन नालाय बिनिथ' चेहेराबो गैया जों जोंजोबनाय माने खामजोबनाय दालाय बहाय आरो सिनाय मोनबावनो बिखो जों बुंखाबायना मेडाम जोङो माला मोनसे मोननाय जादों बेखौ नायनानै नोंथांमोना खिन्थादो सिनायो ना मायो जुदि मालाखौ सिनाय मोनबाथ' नोंथांनिनो बिखुनजो जानो हागौ बाखिथ' आरो उनाव टेस्टफोर खालामनानै मिथिनो मोनखागोन ना हे थुनथुलि मानो जेद खालामदो आरो नोंसोर थु सारमोन नोंसोर नागिरनो हायाबा हाया बुंदोहाय जोंहानि बेफोरबायदि डेड बडिखौ दिखायनाङा जोंनो मेडाम नों खिन्थानाय जायगायाव माथो बे जायगायानो गैया मानोलाय जोंखौ थुगाया ओरैनो बेखारावनो थांलाय फैलायनो जोंनि टाइमखौसो मोनसे लस खालामबावदों नोङो बेफोरबायदि नंखाय बाथ्रा फोरमायनानै आरोथ' नों खिन्थानाय बायदि जायगाबो गैया बेफोरबायदि मुंनि रावबो मानसिबो गैयामोन मानो थगायनाय जोंखौ पुलिसखौ बेफोरबायदि थगायबावनोसो हादों नोङो आरोथ' नोंबो मोनगोनसो आरे आंलाय आरो मा खालामखो सारमोन नोंजोंथ' उनावसो नांगोन र' आदसा नोंथांमोना खेबसे नायनानै खोन्थादोलाय आदालै खेबसे नायनोसै र' आयंखौ आइया माबोरै बिदि जानो हानांगौ मा गोसो लानानै नायनो बेफोरबायदि थुनथुलि नानि आदालै नायनोथ' नांगोन औलै जायख्लं जोंनाव मैया सोरबा एकदमबारे गुन्दा ना मा होननांगौ बिखौ ना सिखाव बे एकदम हाबफैबाय दा हाबफैनाय जोंखौ एकदम हामला खालामबायलै आया उरायना ओमफ्राय मैयानो आंनो मानो खोन्थायाखै माबाफोर हामला खालामनायाव दुखु मोनदों नामा नोंसोरो माबोरै मा जाखो ओमफ्राय बियो औ मैया इदिनो मोनायाव थरखा थरखि जाबाय बिनिफ्राय एसेब्ला आंखौ आयौ गोदोनायावसो सिखा लालायबावदोंमोनब्रा आंखौ गोदोना हास्रेदनो मानो जालायबावथारदोंमोन पापिया
एसेबां गिदिर घटना जाबाय नों आंनो दासो खिन्थाहरबाय ओमफ्राय फुङावसो खिन्थाहरबाय जेबो नङा दे एख' जायाखै मा जालाबायनोब्रा आङो उरायनाया उरायनाखौ सोरबा दांनो हानो हो गावखौनो एकदम उल्था होफिनदोंलां दाथ' ओमफ्राय गामिनि मानसिफोरा हमना दोनदों र' खानानै जोंनाव रावबो गैया होननानै फायदाव टाइम फैदोंमोन बियो ओमफ्राय जोंखौबो खम सानदों नामा जेनेबा आब' बाजैमोनाथ' जि दोखो दोखो गिदोंमोनहाय नाथाय आं गियालै बेफोरखौ ओमफ्राय नों सुपार हिर'इन नामा नों मानो बेफोरबायदि बाहेरायाव ओंखारलाबायनांगौ बायसान्स माबा मोनसे जायोमोनबा मा जागौमोन मानो बुजिया नोङो उरायना फै आं गावखौनो गाव हिर'इननिफ्राय खम सानखाया साननायालाय नाथायबा आं बेफोरखौबो गिया मिथिबायना आंखौ जानला मानला दांफैनो हायालै दे नोंनि दुगिखौ मोनथिखाबाय आं एथ' गिदिर जाथाय जाबाय हरसेयावनो ओमफ्राय इसेबां गिनांला दे जोहोलाव आं थिगैनो दं आब' बाजैमोनाबो थिगैनो दङ दायो फाइनालि हमजामारबाय बियो दे अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाथ'बाय नोंथांमोनजों लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों अब्ला नायनानै बोरै नांदों नोंथांमोना कमेन्ट खालामहरलायदो लोगो सनामोन जायबा नेनानै दङमोन स' नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बयनिसिमबो थाथ'लायदो गोदान एपिसडजों फैफिनसै दै सनामोन आरो नायनानै जायबा मोजां मोनदों सनामोन लाइक कमेन्ट हरनो दाबाव लोगोसे आरो साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै लाबानो जाबाय दे जायबा गोदानै नायफैदों आंनि सनामोना